खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी दिनै 1 जुलाइ दिनैनिफ्राय रायजोआव माखासे नेमफोरा सोलायदों। दिनैनिफ्राय नोंथांनि पकेटआ लाथिख' जानो हागौ मानोना दिनैनिफ्राय माखासे बेसादफोरनि बेसेना बांनो हमदों आरो माखासे बेसादफोरनि बेसेना खमायदों। रेल टिकेटनिफ्राय लानानै संग्रा गेसनि बेसेनफोरा रायजोआव सोलायदों। माबे बेसादनि बेसेना बांदों आरो माबे बेसादफोरनि बेसेना खमायदों नोंथांनो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फारि फारि फोरमायलांगोन। 1 जुलाइनिफ्राय थामहिनबा दिनैनिफ्राय ट्रेन टिकेटनि बेसेना बांदों। नन एसिनि थाखाय मोनफ्रोम किल'मिटाराव ट्रेन टिकेटनि बेसेना 1 फैसा बांगोन आरो एसिनि थाखाय ट्रेन टिकेटनि बेसेना मोनफ्रोम किल'मिटाराव 2 फैसा बांगोन आरो सरासनस्रायै नैथि थाखोआव 500 किल'मिटारनि बांसिन जानथायनि थाखाय ट्रेन टिकेटनि बेसेना खावसे फैसा बांगोन होनना रेलवे बिफाना फोसावदों। गुबुन फारसेथिं संग्रा गेसनि बेसेना रायजोआव खमायदों। नंगौ, दिनैनिफ्राय संग्रा गेसनि बेसेना खमायदों। सरासनस्रा सुबुंफोरनि मुलाम्फानि थाखाय एलपिजि सिलिन्डारनि बेसेनखौ बाङाइ खालामनाय जादों। 19 किल'ग्राम फालांगियारि सिलिन्डारखौ खमायनानै 58 रां 50 फैसा खालामनाय जादों। नाथाय नखरारि सिलिन्डारनि बेसेनाव जेबो सोलाय-सोल' खालामनाय जायाखै। खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी दिनै 1 जुलाइ दिनैनिफ्राय रायजोआव माखासे नेमफोरा सोलायदों। दिनैनिफ्राय नोंथांनि पकेटआ लाथिख' जानो हागौ मानोना दिनैनिफ्राय माखासे बेसादफोरनि बेसेना बांनो हमदों आरो माखासे बेसादफोरनि बेसेना खमायदों। रेल टिकेटनिफ्राय लानानै संग्रा गेसनि बेसेनफोरा रायजोआव सोलायदों। माबे बेसादनि बेसेना बांदों आरो माबे बेसादफोरनि बेसेना खमायदों नोंथांनो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फारि फारि फोरमायलांगोन। 1 जुलाइनिफ्राय थामहिनबा दिनैनिफ्राय ट्रेन टिकेटनि बेसेना बांदों। नन एसिनि थाखाय मोनफ्रोम किल'मिटाराव ट्रेन टिकेटनि बेसेना 1 फैसा बांगोन आरो एसिनि थाखाय ट्रेन टिकेटनि बेसेना मोनफ्रोम किल'मिटाराव 2 फैसा बांगोन आरो सरासनस्रायै नैथि थाखोआव 500 किल'मिटारनि बांसिन जानथायनि थाखाय ट्रेन टिकेटनि बेसेना खावसे फैसा बांगोन होनना रेलवे बिफाना फोसावदों। गुबुन फारसेथिं संग्रा गेसनि बेसेना रायजोआव खमायदों। नंगौ, दिनैनिफ्राय संग्रा गेसनि बेसेना खमायदों। सरासनस्रा सुबुंफोरनि मुलाम्फानि थाखाय एलपिजि सिलिन्डारनि बेसेनखौ बाङाइ खालामनाय जादों। 19 किल'ग्राम फालांगियारि सिलिन्डारखौ खमायनानै 58 रां 50 फैसा खालामनाय जादों। नाथाय नखरारि सिलिन्डारनि बेसेनाव जेबो सोलाय-सोल' खालामनाय जायाखै। खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी दिनै 1 जुलाइ दिनैनिफ्राय रायजोआव माखासे नेमफोरा सोलायदों। दिनैनिफ्राय नोंथांनि पकेटआ लाथिख' जानो हागौ मानोना दिनैनिफ्राय माखासे बेसादफोरनि बेसेना बांनो हमदों आरो माखासे बेसादफोरनि बेसेना खमायदों। रेल टिकेटनिफ्राय लानानै संग्रा गेसनि बेसेनफोरा रायजोआव सोलायदों। माबे बेसादनि बेसेना बांदों आरो माबे बेसादफोरनि बेसेना खमायदों नोंथांनो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फारि फारि फोरमायलांगोन। 1 जुलाइनिफ्राय थामहिनबा दिनैनिफ्राय ट्रेन टिकेटनि बेसेना बांदों। नन एसिनि थाखाय मोनफ्रोम किल'मिटाराव ट्रेन टिकेटनि बेसेना 1 फैसा बांगोन आरो एसिनि थाखाय ट्रेन टिकेटनि बेसेना मोनफ्रोम किल'मिटाराव 2 फैसा बांगोन आरो सरासनस्रायै नैथि थाखोआव 500 किल'मिटारनि बांसिन जानथायनि थाखाय ट्रेन टिकेटनि बेसेना खावसे फैसा बांगोन होनना रेलवे बिफाना फोसावदों। गुबुन फारसेथिं संग्रा गेसनि बेसेना रायजोआव खमायदों। नंगौ, दिनैनिफ्राय संग्रा गेसनि बेसेना खमायदों। सरासनस्रा सुबुंफोरनि मुलाम्फानि थाखाय एलपिजि सिलिन्डारनि बेसेनखौ बाङाइ खालामनाय जादों। 19 किल'ग्राम फालांगियारि सिलिन्डारखौ खमायनानै 58 रां 50 फैसा खालामनाय जादों। नाथाय नखरारि सिलिन्डारनि बेसेनाव जेबो सोलाय-सोल' खालामनाय जायाखै।